खुलुमबाय रायजोफोर आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय आरोखि आंनि आदा बाजिया जौ फाननानै रायजो जायो गथ' गथाय जौ फाननानै बेजों फोरोङो नंगौ आदा खिन्थु मोनसे खोथा ना आदा नों न'खराव दावराव खालामो लोंनानै मानो नोङो जौखौ फानदों जौखौ फान आदा जौ लोंफैग्रा बायफैग्राजों नों लोंफानो नाङा आदा नों जुदि नोङो जौ बायनानै लोंफैग्राफोरजों लोंफायोब्ला बेबो फैगोन बेजोंबो लोंगोन बेजों फैगोन बेजोंबो लोंगोन बेजोंबो लोंगोन नों बारा जागोन आदा लास्टआव मा जाहैगोन जौ लोंग्राफ्रा थाङोब्ला न'खराव दावराव जागोन नों मिथिबायना आदा नोंनि न'खरा मानो दावराव जादों आरो बाजै नोंबो थिग बाजै नों जौ फानो फिसाफोरनि थाखाय आरो संख्रि बानलुनि थाखाय खिन्थु नों लोंफानो नाङा बाजै नों लोंफायोबा ओंखामजों जानांगौ ओंख्रियाबो थाया बाजै जौ लोंग्राफोरजों हाननानै लोंजोबनाय जायो होमब्लाना मा जागोन जौ लोंनानै थांग्राफ्रा ओंखाम ओंख्रि जाजोबलाङोब्ला नोङो न'खराव फिसा फिसौनो दावराव जागोन आदा बाजै जौखौ फानदों जौ फाननानै जौखौ फाननो रोंनांगौ आदा बाजै होमब्लासो न'खरा दावराव जाया जागौ नों जुदि मालायफ्रा लोंफैनायाव जुदि बेजोंबो लोङोब्ला नोंथ' बारा जाखागोन ना आदा जार फलाव नोंनि न'आ मानो दावराव जादों आदा बेनि थाखायनो दावराव जादों बाजै नोंबो फानोब्लाबो नों जौखौ लोंफानो नाङा हा जुदि लोंनोब्ला बायना लोंग्राफोर थांखाङोब्ला होमबाना नोङो बोराय बुरै हयथ' खापसे लोंनो हागौ आदा बाजै खिन्थु नोंसोरो जुदि जौ लोंग्राफोरजों लोंफायोब्ला नोंनि ओंख्रिबो थानाय नङा नोंनि बानलु बाथोन ना बाथोनबो थानाय नङा आदा बाजै नोंसोरो बिदि दाखालाम माबोरै लेखा फोरोंनो गथ'फोरखौ नोंसोरनो जुदि लोंनानै दावराव दावसि जायोब्ला लेखा फरायनांगौआ गथ'फ्रा माबोरै रोंनो आदा नोंहा सासे कलेजाव फरायनाय दं नोंहा सासे 10आव फरायनाय दं दिनै जुदि नोंसोरनो लोंनानै बिसि फिसाय दावराव जायोब्ला माबोरै जानो आदा बाजै नोंनो साननानै आदा नोंनो साननानै नों जौखौ दालों आदा नों जौखौ दालों नों मानसिफ्रा बायना लोंफैब्लाबो नों लोंफानो नाङा आदा नों लोंफानो नाङा बिदियाव न'खरा सान्थि जाया आदा फिसा फिसौआबो मोजां मोननाय नङा आरो नों लोंफायोब्ला बायना लोंफैग्राफ्रा साबसिन मोनगोन खुसि जागोन लोंफागोन बिनिखायनो नों लोंफानो नाङा आदा जेब्लायबो लोंफानो नाङा बाजै नोंबो जेब्लायबो लोंफानो नाङा बाजै नांगौबा नोंसोरो जौ फानखांनानै बोराय बुरै सानैजों आरामसे नाफोर लानानै बेदरफोर लानानै सानैजों खापसे लोंनानै न'खरनि दुख सुख संसारनि फिसाफोरनि मोजां रायलायोब्ला बेसेबां सुखि सान्थि दिनै नुनो मोनदों नोंसोरखौ आदा बाजै मालायफ्रा लोंफानोसै मालायजों लोंफानानै दावराव जानोसै होमब्लाना नोंनि फिसा फिसौआ मा सुख मोननो जौखौ सोर फानदोंब्ला फान आदा बाजै नोंसोरो मानसिफोरजों बायना लोंफैग्राफोरजों लोंफानायखौ खम खालाम आदा बाजै लोंफानायखौ खम खालाम नोंसोर जुदि बयजोंबो लोंफायोब्ला नोंसिनि ओंखाम ओंख्रियाबो थानाय नङा नों मिथिगौ ना बाजै जौ लोंग्राफ्रा ओरैनो लोङा ओंख्रि सोंगोन ओंखाम सोंगोन बेफोरबायदि सोरबा उखैनाबो बिगोन होमब्ला नों फिसा फिसौनो माखौ ओंखाम ओंख्रि होनो आदा बाजै जेब्लायबो नोंसोर लोंफानो नाङा नोंगौ नोंसोर जौ फाननानै जादों जौ फाननानै फिदों खिन्थु नोंसोर लोंफायोब्ला नोंसोर न'खर संसारा मोजां जानाय नङा बिनि थाखायनो दावराव जायो गार आदा बाजै नोंसोर जौ लोंफैग्राफोरजों लोंफानायखौ दा लों नांगौबा उनाव लों आदा बाजै न'खरखौ आलो गोजोन सान्थि रायजो जानोब्ला नोंसोर लोंफानो नाङा आदा बाजै बिदा बिबाजै होननानै आं दिनै बुंदों बिदा बिबाजै होननानै नोंसोरखौ आं बुजायदों बियादै फिसाफोर दं फरायनाय बिसोर मा सान्थि मोननो नंगौ जौ फाननानै संसार जायो खिन्थु जौखौ फाननो रोंनांगौ आदा बाजै बेखौनो आं बुंनानै गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा आदा बाजै गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा खावलायो खुलुमो नोंसिनि सिगाङाव खुलुमो आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला न'खर संसार जानाया गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा खालाम आदा बाजै